उपेन्द्रनाथ ब्रह्मनिखौनो मोजां खालामनानै दोनोब्ला जोंनि फिसा फिसौफ्राबो जोंनि गथ' गथायफ्राबो जुग जुग नुलांबाय थागोन जुग जुग मोनथिलांबाय थागोन एनडिएफबिनि खोथाखौथ' इउपिपिएलआ मालाबाबो माथा मारिया आबसुआबो माथा मारिया खुलुमबाय गासैबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ खोथाखौ बुंनायनि सिगां आं माखासे खोथा बा जायफ्रा बे भिडिअखौ नायनो मोजां मोना जायफ्रा बे भिडिअखौ नायनो मोजां मोना नोंथांमोना नायिया मोजां जागोन आरो डाइरेक्टनो स्किप खालामनानै ओंखारलांना मोजां जागोन मानो होननानै बुङोबा दिनैहाय आं जायफ्रा दिनै बेकबन होनना बुंना लाबाय थायो आरो बेकबननि बिफाया सोरमोन दिनै बेकबननि बिफानि जाय मुंख्लं मार्टियास टम मा अबस्था जानानै दं आरो बेकबनखौ गिबि गायसनग्रा बिथांखौ जोङो बिथांनि सावगारिखौ जों बहा नुनो मोनो बिनि बारैसो दान्दिसे रायलायगोन बा सावरायलायगोन बा बुंलायनाय जागोन खोथायाखौ थ' बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामनायसै हयथ'बा खोनाखाबाय जानांगौ आं सोरनि बारै बुंनो नागिरदों बा आरो सोरनि खोथाखौ बुंनो नागिरदों दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्म फाउन्डार होनना बुंनांगोन जों आरो ओमफ्राय आबसुखौ गायसनजेननाय फाउन्डार लिडार बा दैदेनगिरि बिथाङा मुंख्लं जादों बर' हारिनि थाखाय बा जोंनि थाखाय जों बिथांखौ मा होनांगोन मान सनमान होनांगोन आरो जों दा मा नुनो मोनदों बिथांखौ जों सावगारि बानायदों क'क्राझारनि अभारब्रिजनि सिङाव खुन्थियाव बानायनायखौ नुदों बानायनाया गाज्रि जायाखै मोजां जादों स्टेन्डार्ड जादों जाय मानसिया बानायदों आर्टखौ बोदों पेइन्टिं जाय मानसिया पेइन्टिं खालामदों बेखौ मोजां मोनदों खिन्थु बियो बेसेबां जोथोनाव थागोन जों बर'नि गेजेराव बेखौ बेफोरबायदि बानायनो हानाय सुबुं गैयामोन नामा आरो बेखौ आंहा बुंनांगौआ बेबो जाय मानसिया बानायदों बेबो मोजां जादों जाय बानायग्रा थिगानो जादों नाथाय जोंनि बेकबन बा आबसुनि दैदेनगिरि बिथांमोना उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ बिनि मार्टिसमखौ माबायदि खालामना दोनदों मा अबस्थायाव दङ आसामाव नाय भुपेन हाजरिकाखौ ओरैबायदि दिनैसिमबो बिथांनि मा खालामो थैनाय सान जोनोम सान बेखौ फालिजोबो आरो ओमफ्राय जि जायगायाव बिथांखौ सावदों ओरैबायदि मोजां ओरैबायदि साफानो हयथ'बा आबसुनि दैदेनगिरि बा सोरबा दानि दैदेनगिरि दिपेन बर' बिथांमोनाबो बे दिपेन माबायावहाय भुपेन हाजरिकानि जिथु मार्टियास दं बेखौ पार्क बायदि मोनसे गेलेग्रा माबा खालामनानै दोनदों जोंनि गिबि आफादनि बर'नि सिनस्रि उपेन्द्रनाथ ब्रह्मनि माबाखौ मानो दिनै मार्टियास टम खाथियावहाय मानो गेलेग्रा फोथार खाथियावहाय पार्क बायदि मानो खालामना दोननो हायाखै आरो दङ नाथाय दङब्लाबो बियो माबायदि मा अबस्थायाव दङ मा हालोदाव दङ मानो साखोन सिखोन खालामनो हायाखै दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि मार्टियास टम बे जायगायाव माने 1 कौटिनि 2 कौटिनि बाजेट मानो खालामनो हायाखै मानो हायाखै दिनैनि दिनावहाय आवगोलनि समाव जायफ्रा बारग' माबा CM बा चिफ बिथांमोना खालामासै दिनैनि दिनावहाय आबसुनिनो प्रेसिडेन्ट बारग' आबसुनि प्रेसिडेन्ट प्रमद बर'आनो दिनै खालामनो हायो मानो हाया मानो बाजेट लुनो हाया एनडिएफबिखौ दे दोन साइडआव दोन ब्रेकेटाव दोन प्रमद बर' नोंथाङाथ' उपेन ब्रह्मनि बिनि मथ'जोंनो नोंथाङा बे अबस्था गाखोफैदों दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्मनि खोथा बुंनायखौनो लानानै नों न बड'लेण्ड न रेस्ट बेखौ लानानै आवाज होनानै सोदोब होनानै नोंथाङा दिनैहाय CM जादों उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मार्टियास टमाव खाथियावहाय मानो स्टेन्डार्ड साखोन सिखोन जोंनि BTC आवनो साफासिन खालामना दोननो मानो हायाखै मानो नों दिनै बाजेट खालामना होनो हायाखै मानो नों दिनै बेयो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मार्टियास टमावहाय मानो स्टेन्डार्ड गैया मानो एफाराब लेथ्रा जाहोना मा जेबो बाजेट हमनानै होनो हाया नामा प्रमद बर'आ आरो दिपेन बर'आबो दिनै प्रमद बर'जोंनो थाफायो मानो हाया मानो बुंहैनो हाया बिनि सायावहाय जेबो बुंनो हाया नामा नोङो
ओंखायनो आं बुंदों दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि जा सोमावसारनाय बे सोमावसारनायावसो दिनैहाय माखासे जाफुंदों होननानै बुंगोन आं माखासे बिथाङा जाखिनि बाथ्रा बुंनाय बे बाथ्राजोंनो प्रमद बर' बा गुबुन गुबुन दैदेनगिरि जानायफ्राबो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जाखिनि सोदोब बुंनायजों नैबे CM जानायफ्राबो दिपेन बर'आबो हाजार बार बेखौ बुंहैनांगौ दिनै नोंथांमोना सोमावसारबोनायावहाय बेसेबां मानसि मुंख्लं जाबोदों बेखौ हिसाब दङना गैया आरो जायफ्रा दिनैहाय लास्ट मुहूर्तआवहाय बोसोरथाम बोसोरब्रैसोनि सिगां ट्रेक्टर एक्सिडेन्ट जानानै थैनाय बिथांमोननाव मान हैदोंना हैयाखै खोथाया बे दिनै नोंथांमोना ओरैनो मोनसे कय एकथायाव बहाबा एवारनेस माहायबा एवारनेसनो बेफोरबायदिखौ खालामबाय थायोब्लाबो जानाय नङा बेफोरनि खेथ्रआवबो खालामनाया मोजां उपेन्द्रनाथ ब्रह्मनि खोथा दिनैहाय आं आफादनि खोथाखौ बावहाय बारा सोदेरफानाय नङा दै खम सोगोन बावहाय उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आं नुहुरदों मोनसे नैबे कारेन्ट पस्ट खुन्थियाव बानायनाय कारेन्ट पस्ट खुन्थिया नङा ब्रिजनि पस्ट खुन्थियायावहाय बेबो गाज्रि जायाखै बेखौबो बयबो नुलांगोन बेखौ आं गाज्रि होना पस्ट खुन्थियायाव दि बिराद मोजां स्टेन्डार्डनो आर्ट बोनानै दोनदों बा ट्रेनफोरा जायफ्रा थांगोन फैगोन बावहाय ग्रोब नुलांगोन खिन्थु बेफोरबो मोजां जादों खिन्थु बेफोरखौ एसे साखोन सिखोन खालामना दोनहोनो हायोब्ला मोजां जायो होननानै आं सानदों खिन्थु बुंनांगौआ बेनो थार जे दिनै भुपेन हाजरिकानि बायदि मानो पार्क मोनसे मोजां स्टेन्डार्ड खालामना दोननो हाया जोंनि BTR आवहाय मोनसेबो पार्क मोजां स्टेन्डार्ड माबा मोनसे गैया होननानै आं बुंगोन दिनै नैबे उपेन्द्रनाथ ब्रह्मनिखौनो मोजां खालामनानै दोनोब्ला जोंनि फिसा फिसौफ्राबो जोंनि गथ' गथायफ्राबो जुग जुग नुलांबाय थागोन जुग जुग मोनथिलांबाय थागोन NDBनि खोथाखौथ' UPPLआ मालाबाबो माथा मारिया आबसुआबो माथा मारिया आबसुआबो गाथबगोन दोनदबगोन बिदिसो दिपेन बर'आबो बेल' बाथ्राया खिन्थु दिनै नोंथांमोना दिनै बेकबननि गिबि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि पार्कखौ मानो खालामनो हाया भुपेन हाजरिकानि जेरैबायदि खालामनानै दोनदों आंनि खोथाया बेसो थ' लोगोफोर बिदिखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावहाय लास्टआवबो आरो बुंबावगोन नोंथांमोना जायफोरा नायनो मोजां मोनाखै लाइकबो दा खालाम दै आरो ओमफ्राय कमेन्टबो दा हो दा नाय एकदम आनसाबस्क्राइब खालाम ओमफ्राय स्किप खालामनानै डाइरेक्ट ओंखारलांखानाया मोजां जागोन थ' लोगोफोर बिदिखौ बारा गोलाव खालामना बावहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनि